जोंनि गेजेराव जिखिनि दावराव दावसि जायो बेखिनिखौ आं खेबसेनो स्पष्टयै नोंथांमोननो बुंबाय रिक्रुटमेन्टनि बेलायावनो होन बा बायदिसिना बिथिंखौनो बुं जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों नारसिनदों मालाबा खुद्रिदों मालाबा डिबेट खालामदों आरो बे नारसिननाय खुद्रिनाय डिबेट खालामनायखौ पाब्लिक प्लेसाव मालाबा नुवाबो जानो हागौ किन्तु एक्सट्रा स्ट्रंलि बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामगासिनो दङ आरो जोंनि काउन्सिल सरकार प्रमोद बर' दैदेननाय सरकारखौबो जोङो नारसिनदों दा बे बाथ्राफोरा पर्यायक्रमै सोलिबाय थागोन आरो कर्ट इमप्लिमेन्टेसननि थाखाय एथ'दा टाइमलि इमप्लिमेन्ट जायाबा आन्दलन खालामनो सोमावसारनो रायजो राजाखौ लानानै जों राजा लामायाव फैफिननो थाखाय जोङो जिरायनानै थानाय नङा किन्तु बाथ्राया जाहैबाय दिनै बे माने माखासे हाबाफारिनि अनगायैबो समाजाव जोङो माखासे बिथिंखौ दिनै नायनो गोनां दङ आरो बेखायनो आसामाव दिनै हा हुखौ लानानै आसाम सरकारा खामानि मावदों बिटिआरआवबो हा हुखौ लानानै बिटिआर सरकारा खामानि मावदों नाथाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक जोंनि जि रक्षा कवच जों मोनब्रै आयदाखौ बे बाइक रेलि बा बे सुबुं सांग्रांथि रेलियाव लादों बे जाबाय 1 नम्बराव हा 2 नम्बराव सोलोंथाइ 3 नम्बराव जोंनि समाज बेरेखा खामानिया जोबस्रांनांगोन आरो बेखौ गैया खालामनांगोन आरो ब्रैथियाव जाबाय जेलाव थानाय एनडिपिफोरखौ न'आव लाबोफिननानै सान्थिनि सार्थ'आव न'आव रायजो राजाजों समाजजों जयै थानो मोननांगौ दा बेखायनो हा हु बेखौ लानानै दिनैबो जोंनि समाजा सांग्रां नङा जोङो बयबो मिथियो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ दिनै रक्षा कवच जोंनि माने ताबिज बायदि जों जायखौ माने फोथायनानै लायो किन्तु जोंनियाव हा दङ जोंनाव डकुमेन्ट गैया आरो जों दाना बिथांमोनखौ होखारनो हायो होखारोब्ला हारियारि दाङाबाजि जायो दाङाबाजि जानायखौथ' बयबो मोनखांनाय सिगाङाव खेबनै खेबथाम आरो होखाराबा जोंनि सिकिउरिटिया बहा जोंनि रैखाथिया बहा दा बेखायनो आसाम सरकार बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजा जों बयबो आवाज होगोन जे जोंनि हाखौ जोङो रैखाथि होनांगौ आरो बे रैखा कवचखौ लानानै जोङो सांग्रांथि मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बुजिलायनाय मिथिलायनाय बे मिथिलायनाया फैनांगोन दा बेखायनो बेलेन्स ब्लकनि सायाव जोङो मोनसे मेसिभ अभियान खालामगोन फारसेथिं फरेस्ट राइट एक्ट जोङो हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्राय रायजो जादों बे मानसिफ्रा दिनैबो हानि पाट्टा मोनाखै दिनै बिटिआरआवबो गोबां जायगायाव मोनबाय गोबाङाव दिनै मोननो दंबावो सरकारा बुंदों बे खामानिखौ मावगासिनो सनितपुर बिश्वनाथआव 2.5 लाख बर'फोरा हा पाट्टा मोनाखै बे हा पाट्टा मोनैखौ लानानै सरकारखौ जों नारसिनदों बे भारतीय आयेन आरो बेखायनो नैबे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बर'फोरा हानि अधिकार मोननांगौ बेखौ जोङो बेयाव लाखिदों बेनि अनगायैबो गोबां माखासे बाथ्राफोर दंबावो आङो गोलाव बुंनो सानाखिसै 2 नम्बरा जाबाय आं सोलोंथाइनि सायाव बुंखांबाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै एक्सट्रा खामानि मावदों फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो माने मेट्रिकआव जायफोरो माने मोजां पार्सेन्ट मोनदों बर' मिडियामाव 95-96% मोननाय दिनै फैबाय इंराजि मिडियामाव जाय बर'फोरा फरायो बिसोरथ' मोजां पार्सेन्ट मोनखायो बिनि गेजेरावबो मोजां रिजाल्ट जानाय गाज्रि रिजाल्ट जानाय बे एसामिसआनो जा बर'आनो जा इंराजियानो जा बेबो थायो किन्तु जोंनि उद्देश्यआ जाबाय बर' हारिया थांना थानांगौब्ला बर' राव थानांगोन बर' राव थांना थानांगौब्ला बर' मिडियामा थानांगोन बर' हारि बर' राव बर' मिडियाम आरो बे मिडियामनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन होमबासो मोजाङै जोङो साख्रि बाख्रि मोनगोन मोजां खामानि मावनो हागोन सुबुं सृष्टि खालामनो हागोन मोजां आखल आखुनि गथ'फोर जों दानानै लानो हागोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे अभियाननि गेजेरजों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ दाख्लैबावै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि आसाम पुलिस सार्भिस जाय DSP SP जानो हायो ACS आसाम सिभिल सार्भिस जाय DC माने कमिशनार सेक्रेटारि जानो हायो जोङो नायदों जथेस्थ' गोरिब गुन्द्रा न'खरनि सोरबा हाजिरा मावग्रा सोरबा माने दखान होग्रा सोरबा माने जथेस्थ' खस्थ' खालामनानै बै परियालनि गथ' गथायफ्राबो दिनै बर' सुबुङा एबारनि ACS APS आव 13 जन मोनदों बिनिनो ACS 7 APS 3 आसाम पुलिस सार्भिसाव बर'फ्रा मोनफेराखैमोन मिसिं बा सोरबा सनवाल दिउरिफ्रा मोनबोदोंमोन दिनै बे गोग्गाथाव बाथ्रा पुलिस सार्भिसाव सिभिल सार्भिसाव दिनै बर'फ्रा मोननो हादों दा बेनिखायनो आङो गोग्गानाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजानि नाजानाया ओरैनो थाङाखै बिथांमोना गावबा गावनि सम गावबा गावनि नाजानायजों दिनै बेखौ हासिल खालामनो हादों मोननो हादों नाथाय जोंनि जेब्लाबो बिथांमोननि नाजानायाव मदद वेल उइस
आरो जोङो हामलायनाया जेब्लाबो दङमोन दा बेखायनो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोङो गोबां खामानि मावबोबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था टेलेन्ट सार्च एग्जाम जोङो गथ' स्टुडेन्टफोरखौ बरायनाय हाबाफारि न' न' थांनानै खौरां लाहैनाय मेट्रिक होग्रा स्टुडेन्टफोरखौ खौरां लाहैनाय गार्जेनफोरनो लाइजाम होनाय आरो बायदिसिना हाबाफारिफोरखौ केरियार काउन्सिलिं मटिभेसन थुलुंगा होनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो बेनि अनगायै गुबुन मोनसे मेजर एजेन्डाया जाहैबाय जे आसामा दिनै ड्राग्स मुक्त आसाम ड्राग्स गैयै आसाम दिनै आसाम सरकारा दिनै फोसावदों किन्तु आसामाव दाबो ड्राग्स सोलिगासिनो ड्राग्स स्मागलिं ड्राग्स जानाय दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनै ड्राग्स जानायाव दिनै माने लिप्त जानानै दङ आरो जायनि थाखाय दिनै ड्राग्सजोंनो दिनै रिसेन्टलि जोंनि गेजेरजोंहाय माखासे जोंनि माने फंबायमोना जिउ गोमालांबाय गोबां मोजां मोजां परियालाव दिनै ड्राग्स जानानै एडिक्टेड जानानै बे परियाला धंस जादों जोंनि गथ' गथाय फंबाय बिनानावमोननि जिउआ दिनै धंस जादों किन्तु जोङो रावबो थिखांनानै लाया जोंनो टेलिफन हरो जोंखौ खावलायहरो जौ जुवा दिनै मेलायाव जौ जुवा जों होबथायोबा जोंखौ गाज्रि मोनो जोंखौ रायो जोंखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो एबसुआ जों होबथादों एबसुआ जुवा बन्द खालामदों एबसुआ माबा माबि खालामदों आरो एबसुआ हाबा जानाया बेफोर गामियाव दाबो फेसबुक मबाइलजों मानसि लांखानाय मानसि दोनखानाय दिनै बेंगलर तामिलनाडु दिल्ली बायदियाव खामानि मावनो थाङो बिउटि पार्लाराव थाङो सिकिउरिटि गार्ड मावनो थाङो साख्रि मावनो थाङो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु माखासे थांनाङै जायगा माखासे सहैनाङै जायगा माखासे गाज्रि जायगायावबो दिनै जोंनि मानसिफ्रा सहैबाय बिथांमोना फैफिननायनि लामा गैलिया फैफिननोबो हालिया साहसबो गैलिया बेफोर जोंनि थाखाय बिराद नांथाव दा बेखायनो बे दायना दायनि फोथायनाय बे दिनै एसे खमायबायब्लाबो दिनैबो माखासे जायगाफोराव हा हु माखासे थासारिफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दायना साजायनानै बुथारनाय होखारनाय बायदिसिना बाथ्राफोरा दिनैबो जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुङाबासिनो बे ड्राग्सखौ जोङो कमप्लिटलि बन्द खालामनांगोन जौ जुवाखौ समाजनिफ्राय जों गैया खालामनांगोन आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखानायनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन सोरनि गथ'आ बबेयाव थांदों मा खामानियाव थांदों मानो थांदों दिनै फेसबुकआव माखासे क्राइम जानाय माखासे माने क्रिमिनेल एक्टिभिटि जानाय बेफोरखौबो जों नुनो मोनदों जायनि थाखाय जोंनि फंबाय बिनानावनि फरायसा फरायसुलिनि जिउआ दिनै धंस जादों बिनि फारसे जोङो सांग्रां जानांगोन मबाइलखौ बाहायनांगोन फेसबुक ससियेल मिडियाखौबो बाहायनांगोन किन्तु जोङो कनसियास जानांगोन आरो जोबनायाव एमडिबिनि बारग' जेसेबां सोमावसारगिरि दैदेनगिरि आरो मावथिफोर दङ जायफोरा दिनै जेराव दङ दिनै सान्ति सुक्ति जाबाय सान्ति सुक्तिनि उनाव बिथांमोना न'आव थानो मोननांगौ बिथांमोना जोंजों थानो मोननांगौ आरो सरकारा पलिटिकेल इनिसिएटिभनि गेजेरजोंनो जा बा लिगेल आरो जुडिशियेल मेटारनि गेजेरजोंनो जा सान्तिनि उनाव बिथांमोनखौ न'आव लाबोफिननायनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ बे रायजो राजानि आवाजखौ जों सरकार जोंनि बे आपिला जाबाय जे गोजोनखौ पारमानेन्ट खालामनो थाखाय स्थायी खालामनो थाखाय जोङो बयबो दिनै ज' ज' समाज आरो हारि दानायनि खामानियाव बाहागो लानो मोननांगोन दा बेखायनो रन्जन दैमारि आरो खेबसेबाव सांग्राङै ज' लोगो नांनानै खामानि मावनांगोन मोनसे मोनसे हारिखौ सम सम फोजाखांनो प्रयोजन जायो आरो बेखायनो प्रयोजन जायो हारिया मालाबा संसार जानायाव माने समाज दैदेननायाव आरो हारि हिसाबै थांना थानायाव मालाबा जोङो खालि सोलों लामाजोंबो जों मालाबा थांफ्लांनो हायो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद हिसाबै जोंखौ जायखि जिखि बुङा मानो एबसुआ दुर्बल जाबाय एबसुआ सोंथि बायबाय एबसुआ आन्दलन खालामनो हालिया बेफोर मालाबाबो सैथो बाथ्रा नङा रायजोफोर एबसुनाय आफादा मालाबाबो दुर्बल जायाखै आरो जों दुर्बल जानायब्ला 93नि एकर्डनि उनाव एबसुनाय आफादा थानाय नङामोन 2003नि एकर्डनि उनाव एबसुनाय आफादा थानाय नङामोन 2020नि उनाव एबसुनाय आफादा थानाय नङामोन किन्तु बे आफादा बर' हारिनि आफाद 55 बोसोरनि मोनसे आफाद आरो बे आफादखौ हारिनि आफाद हिसाबै बेंनानै दोननांगोन दिनै जों जायफोर दैदेनगिरि दङ मावथि दङ दिनै गाबोन नोंथांमोननि गथ' गथायानो एबसुखौ सालायफैनांगोन दैदेननांगोन माहारिनि सार्थआव आरो एबसु गैयाब्ला जोंनि रायजो राजाखौ जोंनि माहारिखौ दिनै लावथिजों थांगोनजों माने आखाइजों आथिंजों बबेजों बुगोन बबेजों जुगोन बबेजों नासयगोन बबेजों सुसिगोन बेखौ जोङो मालाबाबो जोङो नुयै खालामनो हाया
जोंखौ जेलानो जिखि समावनो जोंनि सायाव हामला जानो हायो सोरबा दिनै गाबोन थांनाय माने मास मोनसे मोननै सिगाङाव गोदान गोदान आफाद जोनोम जानो हानाय गोदान गोदान आफाद दानो हानाय बे आफादफोरा पलिटिकेलि मटिभेटेड बे आफादफोरा राजखान्थि हानजाफोरजों सोमोन्दो थानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो बुंनो जोंनि जातिनि सार्थआव माहारिनि सार्थआव शान्तिनि सार्थआव गोजोननि सार्थआवसो बर' माने दुलाराय बर' फरायसा आफादा 93 नि एकर्डनि उनाव इलेक्सनाव बाहागो लादों 2003 नि एकर्डनि उनाव हाग्रामा महिलारिखौ गादियाव बहायदों 2020 नि उनाव प्रमद बर'खौ गादियाव बहायदों सार्थआ मोनसेल' गोजोन जौगानाय आरो गेरेमसा माहारि जानाय बिनि उनाव एबसुनि जेबो रल गैया सरकारा मावनो हादों हायाखै 5 बोसोरनि उनाव हिसाब निकास जागोन रायजोआनो हिसाब निकास खालामगोन बेयाव एबसुनि कुनु रेसपन्सिबिलिटि गैया मोजां मावदोंबा एबसुआ बाख्नायगोन गाज्रि मावदोंबा एबसुआ स्पष्ट बुंगोन दा बेखायनो जोंखौ जायखि सोंखारिया मानो जायखि जिखि बाथ्रा बुङा मानो सोरबाया माने पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय जिखि बाथ्रा बुङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थानाय नङा माहारिनि सार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो नोंथांमोनखौ आं स्पष्टयै बुङो जायखि जिखि पलिटिकेल राजखान्थि इन्टारेस्ट लानानै दिनै माबा माबि दाबि लानानै सोमावसारा मानो दिनै बिथांमोना बेसेबां गोलाव समनि आफाद बिथांमोननि सिन्ताया मा बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि आइडियलजि प्रिन्सिपला मा बिथांमोना मा मा बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुङो बिनि सायावबो जोंहा नोजोर होनो गोनां दङ होननानै आं सानो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एबसु होननाय आफादखौ बर' माहारिया गोथार आफाद हिसाबै फोथांनानै लाखिनांगोन आरो नैबेबायदि हाबाफारियाव जों बयबो बाहागो लानानै समर्थन होनांगोन आं बेखौ खावलायबाय आरो दिनैनि बे रेलिखौ आं बेखिनियावनो बेखेवनानै होबाय जोंनि साफ्रोमबो मावथिफोरा बे दिनै आरो गाबोन साननैनि चिराङाव बिनि उनाव क'क्राझार जागोन सारा आसाम नाङै बे रेलिया जागोन आरो 2 मास जागोन आरो बे रेलियाव बयबो बाहागो लानांगौ आं बेखौ खावलायबाय आं बेखिनिखौनो खावलायनानै चिरां जिल्लायाव जानाय बे रेलिया बयबो रायजो राजानि मदद मोनगोन अनसायनाय मोनगोन आरो जोंनि जि मोनब्रै थांखिखौ लानानै गेदेर मोनसे उद्देश्यखौ लानानै रेलि खालामदों बे माहारियाव मोनसेबाबो एसेबाबो माहारि दानायाव मोजां हाबाफारि हिसाबै माहारि गुस्लायनायाव मदद मोनगोन होननानै आंहा दृढ़ बिश्वास दङ आत्मबिश्वास दङ आं बेखिनिखौनो फोरमायबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बे समाव मानावदा देरसिन आफादगिरि मतिसन बर' सारा बे समावहाय सारखौ जोंनि गेजेराव नुजानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनो थाखाय सारनिसिम बे समाव साबायखर थाबाय दा बे समाव मोनसे हाबाफारि मावफुंनो सिगां मावदों अन्नानै बाइकआ थाथ'यो दसे बे समाव मिरु एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा फंनैसो जोंनि जायफोरा बाइक सालायगोन बिथांमोननि थाखाय फंनैसो बाथ्रा फोरमायनायदों दिनै चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायजों साननैनि मटर साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों चिराङाव गोबांथार आयदासे आयदाफोरखौ मानगोनां आफादगिरि बिथाङा फोरमायलांबाय बे आयदाफोरनि सायाव सुबुं सांग्रांथि लाबोनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौनो सामलायनाय जिल्ला एबसुनिनो दैदेनगिरि लाख' गाहाय नेहाथारि मानगोनां रेदेन नार्जारि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगोनां बिथां लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदावारि बिथां मिरुनि गासै दैदेनगिरि बिथांमोन जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो मोन 7 नखरारि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन बिबानगिरि नोंथांमोन भलन्टियार्स नोंथांमोन आरो हांख्रायनाय बायदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बारग' एमसिएलए मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म मानव गेदेर बिथां आरो बे ओनसोलनि फोरोंगुरु दैदेनगिरि समाज सिबियारि मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव नोंथांमोन बयनिसिमबो जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय आरो फुंबिलि समनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय बे समाव आङो आयदानि सोमोन्दो लाखिनानै गोबां बिदि आं बुंनो सानासै जोंनि भलन्टियार्स जोंनि बिग्रायारि बा जोंनि सानथ्रि हान्जा बिथांमोनखौ थांखिनानै फंनैसो बाथ्रा बेवहाय बुंनो लुबैदों जे बिग्रायारि जोंनि लोगो नोंथांमोना दिनै नैबे फोथारनिफ्राय जिहेतु जागायला नालाय जे हाबाफारि
बे हाबाफारिखौ आब्रुथियै जाफुंहोनांगौनि थाखाय जोंनि साफ्रोमबो भलेन्टियार्सफ्रा बिबान लानांगोन।